हेलो लोगो नोंथांमोन गासैखौबो आंनि बे भिडिअ'आव बरायहरबाय। दा लोगो नोंथांमोन सिनायदोंना नोंसोर बे बड'लेण्ड नेरसोन जानानै बे डिफेन्स खालायनायखौ डिफेन्डारा सोर बियो? बिथाङानो जाहैबाय उर्जय ब्रह्म, क'क्राझारनि। बिथाङा आथिखालाव रेलवेआवसो गेलेयो, रेलवे बेयाव गेलेयो उर्जय ब्रह्म। बिथाङा डिफेन्डार, मोजां डिफेन्स खालायो। दा बेखौ दोनदो। दा नोंथांमोना सोंहरदों खेलाया माला दंबावो होननानै। खेलाया गाबोन 6 तारिखआव दंबावो, बड'लेण्ड FC भार्सेस FC1 4टायाव जागोन 4 PM। बे FC1आ बबेनि मिथियोना नोंसोरो? श्रीनगर, जम्मु एन्ड काश्मीरनि बे FC1 बेयो। दा नोंथांमोन मोनसे मोजां बाथ्राया मा, फ्री एन्ट्रि, नो पास नांलाया बा टिकेट नांलाया, फ्रियैनो नोंथांमोना हाबनानै खेलाखौ नायहैनो हागोन गाबोन। दा बेबायदि फ्रि नायनो मोनोब्ला जोबोद मोजां नाङोना, जोबोद मोजां मोनो। गाबोन बांसिन होख्रावगोन मानसिफोरा, फ्रि नालाय। आरो मानसियाथ' जाया नङा जाखागोन। जोंना एसे थैयानो बेलेग ना, जोंनि बर'फोरनि थैयानो एसे बेलेग। जोंना जै गोदौबाथाय गोदौजोबो, माने गोदौग्लाबजोबो। खेलाया हिट जागोन दै। आरो सोर देरहागोन नोंथांमोननि बादिब्ला? नोंथांमोना कमेन्ट खालायना खोन्थाहरलाय, सोर देरहागोन FC1 भार्सेस बड'लेण्ड FC? आंनि बादिब्ला बड'लेण्ड FCआ देरहागोन। बेयावबो देरहागोन। आरो नेक्स्ट कार्बि आंलं मर्निं स्टारजों जेब्ला गेलेगोन बड'लेण्ड FCआ, अब्लाबो देरहागोन आरो देरहाबाय थासिगोन आंनि बादिब्ला। दा नोंथांमोना सोर मा सानो बेखौ नोंथांमोना आंनि भिडिअ'आव कमेन्ट हरबानो जाबाय। नोंसोरनि साननाय हनायखौबो आं एसे मिथिनो लुबैदों। गोजोन्थों।